खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रिया माइक्र' फाइनेन्सनि लन रेहाय खालामनाय बिथांखिखौ बेखेवबाय। निगम निकायनि बिसायख'थियाव एजिपिआ बिजेपिजों खौसेयै बिसायख'थि गेलेगोन। करिमगन्जआव 13 कौटि बेसेननि निसा गोनां टेब्लेट हमदों। 3,000 रां खुसोना भारतआव हाबफैनाय सानै बांलादेशी हमजादों। मानास बासबारि रेन्जनि साखाथियाव दावराय जंगल रिजर्ट बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै माइक्र' फाइनेन्सनि लन रेहाय होनाय बिथांखिखौ बेखेवबाय। विधानसभा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव रादाय होखानाय बायदि गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया दिनै तेजपुरनि कलेजियेट एइचएस स्कुलाव खुंनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों माइक्र' फाइनेन्सनि लन रेहाय होनाय बिथांखिखौ बेखेवबाय। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिया माइक्र' फाइनेन्सआव लन लानाय आइजोफोरनो 25,000 रांनि चेक गथायो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया दिनै तेजपुराव बेखेवनाय आसाम माइक्र' फाइनेन्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम सुंद'यै AMFIRS बिथांखिया जादों महामारि कर'नानि अलखद समाव माइक्र' फाइनेन्सनि लन लानाय आइजोफोरनो राङारि सुंथानाय होनाय। बबेखानि दिनैसो बेखेवनाय बे गोदान बिथांखिनि गेजेरजों माइक्र' फाइनेन्सआव लन लानाय रायजोनि 24 लाख आइजोफोरा साफायाव 16,000निफ्राय लानानै 25,000सिम राङारि अनसुंथाइ मोनगोन। बेनिनो 59,468 आइजोफोरा सनितपुर जिल्लानि शिलंआव फोरमायथिनाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै तेजपुराव AMFIRS बिथांखि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों। राङारि मन्थ्रि अजन्ता नेउग, वाटार रिसोर्स बिफाननि मन्थ्रि बिजुस हाजरिका, मन्थ्रि अशक सिंघाल, तेजपुरनि MP पल्लव लचन दास आरो गोबांसा सोरखारि मावख'गिरिफोर। बिजेपिजों लोगो नागारा मित्र दलनि बाहागोआरि असम गण परिषदआ बावैनो खुंजानो गोनां निगम निकायनि बिसायख'थियावबो एजिपिआ बिजेपिजों लोगोसेयैनो बिसायख'थियाव बाहागो लागोन। एजिपिनि आफादगिरि आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि अतुल बरानि दैदेननायाव सनिबारखालि दोलोआरि मावफुं मेल खुंनाय जायो। बे मावफुं मेलावनो आसामाव खुंजानो गोनां पौर सभा आरो पौर निगमनि बिसायख'थियाव एजिपिआ बिजेपिजों जथायै बाहागो लानो बिथांखि लायो। मख'नो गोनांदि पन्चायत बिसायख'थियाव हारसिङैनो बाहागो लाना गाज्रि जेननांनाय एजिपिआ निगम निकायनि बिसायख'थियाव सिगांनि गोरोन्थिखौ खालामफिननो सानाखै। बेनिखायनो बिजेपिनि आखाइ हमना थानो एजिपिआ दोलोआरि मावफुं मेलाव बिथांखि लायो। नाथाय निगम निकायनि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लानो गोसो होनानै मिथिनो हादों। बेबादि थासारियाव बिजेपिआ एजिपिजों माबे सर्त एबा कन्डिशन होयो आरो एजिपिआ बिजेपिनि माबे सर्तखौ मानिनानै लायो बेखौ समाजसो खिन्थागोन। आसामनि गासैबो रेकर्डखौ सिफायजोबना करिमगन्जआव 13 कौटि बेसेननि निसा गोनां टेब्लेट हमनो हादों। करिमगन्ज पुलिस आरो BSF बिफाना जथायै बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला करिमगन्ज पुलिस आरो BSF बिफाना स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोनना निलाम बाजारनि पुब बालियायाव सिग्रोमहैयो आरो दाब जायगायाव हा सिङाव फबना दोननाय थासारियाव 2,59,200 थर निसा गोनां जाबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों, जायनि बेसेना गोसोम बाजाराव 13 कौटिसो जागोन। बे जाथायजों लोब्बा लाना शामसुन्न मुंनि सासे सुबुंखौबो पुलिसआ हमदों। ओरैहाय करिमगन्ज जिल्लायावनो गुबुन मोनसे अपारेशनाव 4 कौटि बेसेननि ड्राग्सजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ रैखाथि बिफाना हमना करिमगन्ज पुलिसनि आखायाव गथायना होयो होननानै मिथिनो हादों।
रिपर्ट बादिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरा मिजोरामनिफ्राय आसामाव हाबफैनाय समावनो BSF बिफाना AS12D1969 नम्बरनि एल्ट' गारिनिफ्राय 605 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। बबेखानि बोखांनो हानाय हेर'इननि बेसेना बाजाराव 4 कौटिनिबो बांसिन जागोन होननानै बुंदों। हमजानाय साथाम ड्राग्स पेडलारखौ मिजोरामनि लालथांगा, जराम, मावैया आरो आसामनि जालिम आहमेद होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय हराव करिमगन्ज जिल्लायाव ड्राग्सनि हेंथायै गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामना 17 कौटिसो बेसेननि ड्राग्स आरो निसा गोनां टेब्लेटफोरखौ रैखाथि बिफाना बोखांनो हायो आरो रैखाथि बिफाना गोदान रेकर्ड सोरजियो। बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हादरनाङारि सिमना बारना आसाम आरो भारतआव हाबफैनायखौ दासिमबो होबथानो हायाखै। जायखिजाया राहाजों बांलादेशिफोरा आयेन बेरेखायै आसामाव हाबफैगासिनो दं। करिमगन्ज जिल्लानि सुराइबारि पुलिसआ थांनाय हराव गंसे सुपार बासआव सिग्रोमना 2 बांलादेशिखौ हमनो हानायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बादिब्ला हमजानाय 2बो बांलादेशनि नोगोरारिखौ बांलादेशनि ग'पालगन्ज ओनसोलनि थागिरि मासुल बिल्ला 18 बोसोर आरो शेख बाप्पी 33 बोसोर होननानै सिनायथिदों। कलकातायाव थांनाय AS01SC6269 नम्बरनि सुपार बासनिफ्राय 2 बांलादेशिखौ पुलिसआ हमनो हादों। रिपर्ट बादिब्ला बिसोर 2बो साफायाव 3000 रां घुस होना त्रिपुरानि आगरतला आखाउरा भारत बांला हादरनां सिमनाखौ बारबोना भारतआव हाबफैदोंमोन। बबेखानि हमजानाय 2बो बांलादेशिखौ करिमगन्ज पुलिसआ जेरा खालामगासिनो दं होननानै मिथिनो हादों। मानास इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि दैदेननायाव गोदानै लुफुंनाय दावराय जंगल रिजर्टखौ दिनै बेखेवबाय। मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि रेन्जार बाबुल ब्रह्मआ दिनै दावराय जंगल रिजर्टखौ बेखेवना होबाय। मानास बासबारि रेन्जनि साखाथियावनो गोदानै दावराय जंगल रिजर्टखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों आर्टिकेल दिथागिरि रुबुला बसुमतारी, सिभिल इन्जिनियार रुपेन बसुमतारी, गबर्धना गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि बाबुराम बर'जों लोगोसे गोबांसा। बेजों लोगोसेनो बुहुमनाङै मुंदांखा मानास हाग्रामायाव दावबायफैना मिथिंगानि समायना महरखौ नायना गोजोननाय लानायजों लोगोसे दावराय जंगल रिजर्टआव हाबफैनानै बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय आरो गुबुन गुबुन हारिनि हारिमु दिन्थिफुंनायखौ नायनायजों लोगोसे बर' हारिनि जानाय लोंनाय, हारिमुजों गोरोबनाय बायदि जानाय आदार जगायनायखौ जानानै गोजोननाय लालांगोनखौ मिजिंथिदों होनना फोरमायदों मानास इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि सन्तोष मोसाहारि आरो नेहाथारि राजु बर'मोनहा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।